नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो फिसा गेदेर निउस लाना फैबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन। उत्तर प्रदेशनि लखिमपुर कुरियाव सासे एक्स एमएलए निन्देश्वर कुमार मिश्राखौ हानि केसआव बुना बुथारबाय। दा बुनाय मानसिखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। राहुल बसुमतारीखौ बुथारग्रा मानसिखौ मैया एरेस्ट खालामबाय। डक्टर राहुल बसुमतारी बिथांखौ भारान'आव दिगन्त तान्ति मुंनि सासे 24 बोसोर जानाय हौवासाया बुथारदोंमोन। दिगन्त तान्तिया राहुलखौ बुथारखांनायनि उनाव राहुलनि बाइक, डिएसएलआर मबाइलफोरखौ लांदोंमोन। पुलिसफोरा कुइसन खालामनायाव दिगन्त तान्तिया जेबो एन्सार होआखै होननानै बुंदों। मानि थाखाय बुथारदों? वेस्ट बेंगलनि नयडा डिस्ट्रिक्टआव प्रीतम हल्दार मुंनि सेंग्राया पाबजि बेन जानायाव फाग्लाबादि जानानै मैया फासि नांनानै थैयो। प्रीतम हल्दारा सासे ITI फरायसामोन। पाबजि गेलेनो मोनैनि थाखाय गावनि रुमाव बिथाङा फासि नांनानै थैयो। थांनाय सनिबाराव केरालानि पाथा डिस्ट्रिक्टआव सासे एम्बुलेन्स ड्राइभारा COVID-19 बेराम जानाय सासे आइजोखौ रेप खालामदों। एम्बुलेन्स ड्राइभारा COVID-19 बेराम जानाय आइजोखौ रावनिबो सिगाङाव खिन्थानो होआखैमोन होननानै बुंदों। जेब्ला COVID-19 बेराम जानाय आइजोआ हस्पिटालाव मोनहैयो अब्ला डक्टरफोरनाव बुंनानै लायो। दा एम्बुलेन्स ड्राइभारखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय आरो सिगांबो एम्बुलेन्स ड्राइभारा मानसि बुथारनायनि केस दंखायोमोन होननानै बुंदों। डिस्ट्रिक्टनि धुपथुरा आमबारिनि हाहादुद आलामा फेसबुकआव PM मोदीखौ बुथारगोन होननानै पस्ट खालामदोंमोन आरो पाकिस्तान जिन्दाबाद होननानै बुंदोंमोन। दा बिथांखौ पुलिसफोरा हमबाय। बलिउडनि एक्टर अर्जुन कापुरा गावनि देहायाव COVID-19 बेराम जानायखौ गावनि इंस्टाग्राम एकाउन्टआव पस्ट खालामनानै होदों। लोगोसे बेनि गार्लफ्रेन्ड मालिका अर'रानि देहायावबो COVID-19 बेराम मोनदों। दा बिसोर सानैखौबो ह'म क्वारेन्टाइनआव दोननाय जादों। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। आसामाव दिनैसिम COVID-19 बेराम जानाया 1,25,459 जन मानसिया COVID-19 बेराम जादोंमोन। दा आसामाव 98,600 जन मानसिया COVID-19 बेरामनिफ्राय मोजां जाबाय। दा आसामाव एक्टिभ केसआ 30,036 दंबावो। आसामाव दिनैसिम COVID-19 बेराम जानानै थैनाय मानसिया 360 जन जाबाय आरो मैया आसामाव गोदानै 1537 मानसिया COVID-19 बेराम जादों।